सेंग्रा गोजाबा मुवा बोलो थानो बेसेबां फायो इखिनियावलाय सानना लाबाखैनो सानदुंनि बागुरलायबाय दा सानफिनबासो मरमनि जामाय नै गय गायदो जोंना सारा गायनो रोङोना रोङाथाय नैबेथ' नेपालि आलि गारि बानजु ओरैबायदि बाबायो नै बेसेरा जि लाजियो गन्थं गोलावखायनो लाजिथारो बेयो नै Halo, मा खबर? मा खबर? मोजां गय गायबाय बेसे हाजिरायालाय आयै बासालाय दे बिना लानो हागोन ओमफ्राय बोर होदोंना होआखै गय फिथाइया एकदम गोथाव जाथों होननानै आरो फिथाइ बरा जाथों होनाबो दे नै ओरैजाय गायखांजोब्बाय एक बिगानै बेखिनि हाया गासिबो बायना लादोंमोन जोंहा आगोमानो दा बेखौनो गय गायना दोननोसै आजिखालिथ' आरो बिराद गयनि सिजन सोलिदोंना गायनायनि मानायनि दे माइरंखौ मानो थाखाय होनाय जादों दे गानसा बुंनालाय मानो थाखाय होदों नंगौ नामा मानो होमारा एक्सुवेलि मिथिमारा दे आइ आब'नियाव सोंनांसिगोन माबा होलायसिनो होबाय ए मा रायज्लायसिगोन नैबेखौ गोसोआव थागोन ना नोङो खात नाम्बार ना माइरंखौ मानो होना गायो आबौ ओमफ्राय इनि थाखायनो होयो बेसेबां बुरजा होयो माइरंखौलाय माथो जाहाथ' दा एक पाल्लासो जोब्बाय बाराद्राय गोथाव जासिगोन होनबाथ' दा जानिया माइरंखौ बांद्राय होमारबाय जोंहा बाय दहायबो लाबोदो 1.5 किल'सो ओमफ्राय दाबो 3 किल' 4 किल'सो लाबोदां नै साहा लाबोनायाव ओरैबायदि सान्दुं गोसा हाबसोनानै अर खाय मोनाखै नै बिथाङा साहा लाबोग्रा हिन्जावा गय गायदो दे नांगौ रायबा बुरिबा एसे जना मोनजागोन खोमा बोसोराव 2 लाखसो फैनाय जायोबाथाय बाब्बारे गांनाया नामथारला खोमा इयो आबौ लोंफायग्रो जागोन दा गुसु जाबाय ओइ नैबेनो मेन लामाया जोंनि आरो फैयै फैनानै ओरैजासो जोंहानि न'आ नंगौथ' र' फाया माथो आं दा ओंखाम संना गारबावबायसो ओंखाम संनानै दा दै गुदुं होना गारबोखाबाय आङो दा बेदर एवनोसै दालि संनोसै ना एवनोसै जाबाय होमबानो ओरैजाय फाथो खावसे ओरैजाय मेस्था खावसे माखासेया गय फुलि जावनो थांगासिनो बिसोरो गायहोलांगासिनो खानसेया साहा लोंगासिनो आंबो रोगानांगो मोनसे लांफ्लावनो र' नायनाय गायग्रा बुरजा जासिगोन माने गय फुलि जावफुनो थांग्रा दङ नालाय 3 ओमफ्राय नैयाव 3 गुसिंकारा जावदोना गय गायनो जावदों नोंलाय गुसिंकारासो जावदो बायदि नुस' नोंखो नोङो मानसिया दाबो गोरलै बायदि सानबाय थाया नोङो देराखै सानोना दे अबे बिसिखौ लादो
नै दायो ओंखाम जाखांजोब्बाय हाजिराफोरा ओमफ्राय जाखांनानै दा नै गोदान मोनसे बारि दिखांखानाय दंखायो सिगांनिफ्रायनो दा फिथाइ थायनो जाथ'वाखै दा बेयाव आरो फिसा फिसा गायदेरबावनो नायदों माने खालि जायगायाव बारिफोरखौनो एसे देखालाबायनोसै माने भिडिअ होयाबो जोबोर गोबाव जाबाय नालाय ओंखायनो बारि गोदान बियो फिथाइ मोनजाथ'वाखै फांनै दङ बै गोजौ गोजौआवबो जेबो बांद्राय इदि मोनथ'वाखै आरो फिथाइ दासो एसे देरहांदों सेंग्रा जाफुहांदों सिख्ला जाफुहांदों गासैबो औवाजोबमोननिया औवा बारि खोमसि थारमोन बेखौ साफा खालामजोब्बाय गय गायनो होननानै नैबेयावबो टेन्टरि बोराय माबायाव खोथा थारसेयाव जोङो 40 थाखा होनो गोनांबा खिन्थु नों सेन्देल गाननोबा गाननो आबौ सेन्देल नैखौनो नो लेडि सेन्देलखौनो गान नोङो लायसि जागोन आबौ जागोन इमान जोंसो दोङैनि हाबगोन ना नंगौ अ गानना लाव बेखौ पाहाराव बन दाना जाग्रा बायदि नुदोंलै नोंखो प्रफेसारखौ गारनानै बिदिसो मावना जानो सोलोंबाय क्लासाव थाङा मा थाङानो सेकरदो बोराया गय बारियाव गय बागानाव नायो ओरै फिसाजोआ उन्दुलांबाय जगालि जानो फैदों आङो माबा माबि बिहरनायफोरखौ होफैबाय थानो मावफानोथ' हालिया नै गथ'आबो डिस्टार्ब खालामो नालाय लाग्राबो गैया जाथ'दो बर्थमान ओंखायनो जगालि आरो माबा माबि माबा जेखा नांगौ होनबा सिखा फै रुवा नांगौ होनबा रुवा फै खदाल नांगौ होनबा खदाल फै थालिर गायदो जोंहा नै गयनि गेजेर गेजेर थालिर गायना होदो साया मोननो थाखाय माने Nami, oi, मा खालामबायदो नोङो? मा खालामबायदो? गंखागोन दे माबा मोसौआ थिग जाखागौमोन गांसोखौ खैस' गायखो थालिरखौलाय 100 200 ओमफ्राय दा बे 1 बिगा गयखौ गासैयावबो थालिर गायना होजोब्बाय आरो गेजेर गेजेर नै हाजिरा लानानै थालिरावबो फैसा मोनगोन थालिरखौबो आद्र खालामबा उनावहाय साफा खालामनांगोन मुलि होनांगोन हासार होनांगोन जि समायना नुखाबाय नै थालिर बारि सारि सारि आरो गया एसे गिदिर जाबाथ' जि समायना नुखागोन मेस्टायाबो ओरैबायदि रम रम जाखादोलै मेस्टा गोखै गोखा फुनाय थांजोब्बाय नै थालिर गायनाय गेजेर गेजेरनिया मेस्टा जोबनाय गासिबो गोखा गोखै मिक्स दंजोबो बेयाव